दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय आसामाव स्पेशल टेटनि साख्रि ओंखारदों लवार प्राइमारि स्कुलनि थाखाय, नाथाय बिटिआर एरियानि मोनसेबो डिस्ट्रिक्टआ इनक्लुसन गैया। बेयाव दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बिटिआर एरियानि थाखाय। सार्कुलार पेपाराव नायोब्ला नुयोदि मोन 20थाल' डिस्ट्रिक्टआ मेनसन खालामजानानै दङ। दुखुनांथाव बाथ्रा। काजिरङा मानास हाग्रामानिफ्राय मासे गान्दाया बाहेरायाव ओंखारबोना गामि ओनसोलाव उपद्रब खालामदों। मानै मोसौखौ एख्रांनानै जखम खालामदों आरो गोबां आबाद खेथिखौबो नस्थ' खालामदों होननानै मिथिनाय जादों। गोजोनथाव बाथ्रा, दानि गोदान इउपिपिएल सरकारा मासियाव जिरायजेननायनिफ्रायनो रावबो ओरैनो जिरायनानै थायाखै। गोबां गाव गावनि खामानिखौ मोजाङै मावफुंगासिनो होननानै नुगासिनो। जेरै प्रमद बर' साराबो गावनि गाहाय मावख' जिरायालासिनो बाहेरायावनो ओंखारनानै गोबां सुबुंफोरनि खैफोद आफोद बिपद आफोदखौ नायगासिनो नुगासिनो ससियेल मिडियायाव। थिग बिदिनो दिनैबो सासे नेशनेल स्पर्ट्स कचिं केम्पआव सायख'जानाय मिस पिंकि ब्रह्मनो थानाय अबस्था मोजांनि थाखाय गंसे न' गायसंनानै हैदों। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। थांनाय माखासे आगोलनि सरकारफ्रा बेबायदि इसेबां स्पर्ट्समेन स्पर्ट्स गार्ल्सफोरनि थाखाय मोजां इसेबां हाबा मावलाङाखैमोन। नाथाय दानि गोदान सरकारा जोबोद मोजां आखायाव लागासिनो दं। खोनानो मोन्दों रांबो अनसुंथाइ होनो थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दं। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मुङै न' गायसननाय हाबाफारियाव नुजाफैनाय रायजो राजाफोरखौ सुङैनो बुंसां नङा होमबा? फरायजोबबाय थाबाय नङा होमबा? बेबो दङ। जों दाखालि फैदोंमोन, फैनानै जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जोंनि चिफ सार मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंखौ दैथायहरनायखाय जों फैदोंमोन। बे सानै नेसनेल स्पर्ट्स केम्प कचिं केम्पआव बाहागो लानो मोननाय सानै जोंहा बड'लेण्डनि फिसाजोफोर, पिंकि ब्रह्म सासे, थुनलाइ नार्जारि सासे, सानैखौबो जोंखौ नायनानै बिथांमोननो रां अनसुंथाइ होनो थाखाय बेंक एकाउन्ट कालेक्सन खालामनो थिननायखाय फैदोंमोन जों। फैनानै नुफैबाय जे न'आ जोबोद दुखु गोनां अबस्था। जोंनि बिटिआर ओनसोलाव जे दिनैसिमबो बेबायदि न' दंबावो एसे फोथायनो गोब्राब मोनो। जोंनिनो बर' दैदेनगिरिफ्रानो सरकार सालायलांबाय बिराद गोबाव। दा बिनि उनावबो जुदि जोंहा न' गैजायै मानसि दंबावोबा आरो बेबो दतमा बायदि ओनसोलाव बेबायदि न' गैजायै दंबावो, बिराद दुखु गोनां जों सानदों। दा जायखिजाया बेफोर जेखि जाया मानो जों सानदों इउपिपिएल हान्जानिफ्रायनो जोङो सरकारि न'फ्राथ' फैनो एसे टाइम लायो, मास 2 मास 3 मास। दा नोङो दैज्लां फैयोबा बहा थानो बेबायदि साननानै जोङो इउपिपिएल हान्जानिफ्रायनो बे न'खौ लुनानै होनोसै होननानै जों थांखि लादों आरो दाखालि बुंनानै थांदों। मैयाबानो दाखालि ओमफ्राय जों बेखौ गायसनफैबायबो दिनै। मैयानो जों गासिबो लहा माबा माबि गाथै होनानै इथा होनानै जों सानदों बेखौ न'खौ जेसेबां थाब हायो 2 रुमनि न' 14 फुट बाय 14 फुट बारान्दा गोनां बेबायदि न' जों लुना होगोन। फैगोन मिस्ट्रिया जेसेबां गोबावनि गेजेराव हायो बेसेबां मिस्ट्रिया बेसेबांसो सम लागोन आदा? 1.5 मासखौनो हमदो। 1.5 मासनि गेजेरावहाय बे न'आ जानानै थाङोब्ला जोंनिनो सोरबा दैदेनगिरिखौ लाबोनानै बे न'खौहाय होफैनो जों सानदों। गतिके बारा बाथ्रा बुंला, आं सानदों बे न'आ जाफुंखांनायनि उनाव पिंकि ब्रह्मनि बिमा बिफाजों लोगोसे पिंकि ब्रह्मआबो आलो गोजोनैहाय थाफैनो हाथों, संसार जानो हाथों। बेजों लोगोसे गावनि जे स्पर्ट्सनि केरियार, गेलेमु आयदायाव बिथाङा जौसिननिफ्राय जौसिन
थाखोसिम माने जाफुंसार जालांनो हाथों बेखौनो इसोरनाव आर'ज गाबनानै दिनैनि बे न' गायसननाय हाबाफारिखौ आं जागायनाय जाबाय आंजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल पिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां आबु बैसोआबो आंजों दंफायो ओमफ्राय जोंहा सेन्ट्रेलनि खुन्दुन दङ उत्तम दङ बयबो दङ आरो सोरबाफोर थाबावनो हागौ आंनिहाय ओमफ्राय जोंहा दतमानि आनसलिक एसेबो थाबाय साफा साफा बयखौबो माने बे हाबाफारियाव माने मदद होनायनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो माने गायसननाय हाबाफारिखौ जागायनाय जासिगोन सेन्देलाबो मोजांलै ओंखायनो फैदो उत्तम पिंकिया माने भारतावल' नङा जोंनि बिटिआरआवल' नङा सारा मुलुगनाङैनो मोजां गेलेनायाव भारत हादरनि मुंदांखा सासे प्लेयार जानो हागौ फिसा फिसौफोरखौ बयबो बिदि गेलेनो हानाय खालाम होनबानो माने बेबायदि नायसनजानायाव फैगोन आरो थुलुंगाया बेसे जानांगौ नङा होमबा फरायनायाव होन गेलेनायाव होन खननायावनो होन नङाबा जोंना बोरलानि थिरखौ गावाबालायनो आसल थिरखौसो गेलेयो दाना औ खालामनो